फादार गोदाननि बिबाजै बिथाङा फादारनि बिमादै बै सासेयालाय बै सिख्लाफ्रा मोखां फांथेबावोरा नुहुरो दा बेकग्राउन्डआव नै गस्लायाव नाङासै आरो खुलुमबाय बेंग्लाय नार्जारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबावबाय दायो आङो हस्पिटालनिफ्राय गामियाव थांफिनगोन माने मैयाहाय मोनसे प्रग्राम जादोंमोन जोंनि बेंटल मिसनाव फादार फसंनायनि बेयावहाय आङो थांनो गोसो जादोंमोन नाथाय ओरै हस्पिटालाव बेस्थ' थानायनि थाखाय थांनो मोनाखै ओमफ्राय आरो दिनैहाय बिनिनो गामियाव प्रग्राम दंबावो आङो बेयावनो थांगोन नोंथांमोननो आङो एसे देखायलांगोन माबायदि माने गोदान फादार गायसनदों आरोना फादार माने लोगोफ्रा दस्रा बुजिगोनलाय फादार माने धोरोम बिफा माने धोरोमनि बिफाखौ जोङो फादार होननानै बुङो नालाय माने जों धोरोम बिफा मानियो फादार बिनिखायनो फादार बुङो दा आङो हस्पिटालनिफ्राय दावखोबाय दावखोनानै दा थुक्राझार हाई सेकेन्डारि स्कुल सेराव दङ आङो बियो बास स्टप ओमफ्राय बैयो हाई सेकेन्डारि स्कुल थुक्राझारनि आरो हरै थाबाय थुक्राझार बाजार दायो आङो थांगासिनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दा आङो हारसिंबो रावबो गैया लामायावथ' शुट खालामलांनो हानाय नंलिया आङो होजों सहैनानै डाइरेक्ट शुट खालामनोसै एसे नोंथांमोननो ब्लग देखायनोसै डिजाइनफ्रा माबायदि बानायदों थ' बै जाय फादार जागोननि बिबाजै बाजै आं बाजै जागोन ना मा जागोन मिथिला बिथाङाबो दाख्लै लिंहरदोंमोन आंखौ आं गोसोआव दङ दाबो आरो बिथाङा आंनि थाखाय अनसुंथाइबो हरदोंमोन होनबाबो आं जेबो होफिननो हायाबाबो आङो मोखां देखायगोन दिनैहाय दा नोंथांमोना नायलांबाय थादो जोङो जायगायाव सफैबाय फादार जानाया अबेमोनलाय बेनो नै जोंहा फादार गोदाना सायख्लुम नार्जारि जोङो सिङाव हाबहैनोसै दायो नायनोसै एसे नोंसोर हाबफैखांबाय दा बाजाहाय माबायदि सिङावलाय मानसिफ्रा ओरै थांसै जोंबो बायलांजानो लांजाथाय बे जाबाय गेट बेयाव सभा बायदि बानायखलाय खोनामाथो नायना आरो गेटआ देउरि महरै मोजां अननानै मोजां जिउ खांलांनो हानाय बादि बे जों फोरबोनियाव बिदिन न'आलाय अबेसो न'आ जोंनि बेंटल कलेजनि सिङाव थानाय गासै देउरिफोर बेनो दा बाजैखौ नामा फादारनि न'आ बेनो दा फादार गोदाननिया ए फादार गोदाननि न'आ बेनो नै बिदि खालामनानै दोनदों गिर्जा गखांब्लाबो गिर्जा खालामफैगोन प्रार्थना खालामफैगोन
Surah Lama E12, hymn number 9.
फंबाय आरो बिनानावफोर आंनि आरो नोंसोरनि बुलिखौ गासैखौबो हाग्रा इसोरा नाजावथों होननानै बिदो जोंनि प्रभु जिसु ख्रीष्टनि मुङै बियो आमेन फोरबोआनो जोंजों लोगोसे थाथों आरो जोंजों लोगोसे गासैखौबो हाग्रा इसोर बिफा आरो फिसा आरो गोथार जिउआनो जोंखौ बोर होथों ख्रीष्टनि गोजोननायाव थांदो हालेलुया हालेलुया बे जायगायानो जादों चिरां जिल्ला आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय बिसफानि होननाय मोनसे गामि आरो पोस्ट अफिसा मा गोलैयोमोन उगुरि गोलैयोना फाथाबारि गोलैयो
आङो बेखौ मिथिनाय जायाखिसै। बेनो लोगोफोर। दिनैनि बे गोथार हाबाफारियाव नुजाफैनो हानाय आरो बेजों लोगोसे दिनैनि बे गिबि गोथार बोलि बावनायाव बाहागो लानायजों लोगोसे फादार गोदाननि थाखाय बिनानै होनायनि थाखाय साफ्रोमबो जोंनि फोथायारिफोरखौ जोबजोब्बाय फंबाय एरजाया दा जानायनि लाहार फाहार जानायाव दसे देखायसिगोन नोंथांमोननो आरो ग्रान्ड फादारनो गिफ्ट होलादों सोरबा सोरबा दंबावो दाबो गोबां मानसि सिङावहाय आंथ' गिदिंजोबखाबा नोंथांमोना नुजोबखाबाय जानो हागौ। ओरै थांनायसै दा माने ओंखाम जानायाव थांनोसै जोङो। फैद' ओंखाम जाहैनोसै फैद'। ओरै जों लागोन सिख्लाफोरनो लामाखौनो मोनाखिसै आङो। सिङावसो हाबहैगोन। मा मा बेदर दङ? बबे मैसो मोनादों माथो मैसो सोखा ए ओंखामा थोगोन बे ओंखामा थोगोन बे एफाबां रायजोफोर आरो मैसो बेदर औ मैसो बेदर टमेट' बाथोन हाब बेलाय माथो बिरानि बायदि जाखो बिरानि संनायदोंमोन नामा फादारनि हाबा जादों बिहिरलै मा होनदों औ केमेरा सालुङा अफसो केमेरायानो बे सिख्लाफ्रा मोखां फांथेबावोरा नुहुरदों दा बेकग्राउन्डआव नै गस्लायाव नाङासै आरो नुजानो लाजिबावो मोखांखौबो सान्दुंआबो ओरैबायदि गोसा नै बांसिनानो दं खोमा ओजोंहाय जोङो ओंखाम जाना लाग्रोनोसै होनब्ला जोङो सिगां थांग्रोनांगौ नालाय गयखौनो जालांनाङासै दे बुंनायनि नङाला फसायालै बेखौबो गयाखौबो
माथो जाखो नुनायालाय सोमोन्दोफ्राबा मा जानायथाय फादार गोदाननि बिबाजै सायख्लुम नार्जारि फादार गोदाननि बिबाजै बिथाङा मैया आखाइ हमना लाबोनाया दा गिर्जायावहाय आं गारजेन जाबाय गारजेनथ' औ आं थांनो मोनाखै र' गोजोननाय थाबाय बयनिसिमबो बाय बाय